सिमान लुला जोबखोब्रा हैच बाङासिङा खामानिया बेनो नामा खस्थ'आलाय आयु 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 मा इसिबां मान लुला जोबथारखो हांगोबोर आयु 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 खुलुमबाय लोगोफोर MN फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ नै टाइटेलखौबोथ' आं इसिबां लिरनो रोङा नालाय लोगोफोर जा नुयो बे भिडिअ नायलांबानो जाबाय एकदम नै दिनैनि माबाया जाहैबाय भिडिअआ जाहैबाय बाङासिङा मावनानै बेसेबां खस्थ' फाग्लासो आयु हांगोबोर नै सेस सुनै गानजोबलायनांबाय हांगोबोर आयु आयु जि मानो हाबाब इसिबां खस्थ'ना बाब एम्फौ सुमु साथोब गोजा नै लोगोफोर सेस गारसोनानै दोननाय थिं बे फागुन सैथ्र'बाथाय बिराद हांगोबोर जायो आयु आयु हैस जालालै थासार मानबाय इसिबां खस्थ' मावनांगौना बाब बाङासिङा बिजिनेसा नायनानैलाय मोजांलै लोगोफोर बे फागुन सैथ्र मास सफैबाथाय मा इसिबां हांगोबोर जायो इसिबां मानलु मानला नुवाखै सना गानजोबलायनांबाय नै होनबाबो मानगाबावा नै मानसावगासिनो एकदम खस्थ'आनो बाराथार नायनानैलाय मोजां खामानियालाय इजि नुथारो खिन्थु खस्थ' बारा जे नै हाबाब मा इसिबां मानखो जि हांगोबोर जाबाय आयु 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 थ' बिदि हांगोबोर जाना सहायनोनो हाथारा आङो हांगोबोरखौ होनबाबो उफाय गैयिनि मावनानै जानांबाय बाङासिङा मालालाय मोनबायमोन नै एसे एकदम बबे खनायाव गारसोनानै दोननाय थिं गावसोरथ' दाङाना हरग्राफ्रा आंहासो थांनांगौ बुथुमनांगौ गाख्रबला गाख्रबलि सुनानै लानानै फैनांगौ सुनायखिनि गाख्रबनाय खिनियावनो सेस जाजोब्बाय सिङावबो जाजोब्बाय नै गस्ला सिङावबो ओरै आथिङावबो लंपेन्ट सिङाव जाजोब्बाय नै खुरनांगासिनोसो खुरखाव खुरसि बाब मा एसे खस्थ'लै बाङासिङानि नेमालाय ओरैनोलाय सहस जेबो जायाबाथ' गारिजों दाथ' गारिजों खारनाय नालाय टेनसनानो गैया बे हांगोबोरनि थाखायनो एखमबा रागा जोंफ्लांलायलाङो आं मावला ना माब्राबो नंलायलाङोलां मावाबाबो आरो मा मावनानै जानो नंगौना नङा लोगोफोर लेखा फरा रोङा मा रोङा हाजिरा मुजिरा मावनानै जानांगौ बेबो हाजिरायाबो एखमबा मोनो एखमबा मोना मालाबा मोनो मालाबा मोना बेखायनो बाङासिङाबा जाहैबाय अखा हाबानो हदाय नों गिदिंबानो मोनो नालाय ओंखायनो बाङासिङाखौनो मावदोंमोन आं माथो नै खस्थ'आनो बारा लोगोफोर जाहैनो मोनगोन माला दुगैनो मोनगोन माला ओंखाम मोनजागोन नंलायलाङो एखमबा बिदि खस्थ'बाथाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामलां लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं होलांबाय थागोन दिनैनि भिडिअआ खामानि मावनायनि नै खस्थ' मावनांनायनि लोगोफोर नायलांबायल' था बेसेबां मा खस्थ' बाङासिङा मावबाबो हांगोबोरजों हुंगोबोरजों मावनोनो हाया आङो हांगोबोरनि थाखायनो सायज' हाया थेवब्लाबो उफाय गैयैयाव जिउ खुंलांनांगौनि थाखाय न'खर दालांनांगौनि थाखाय मावनानै जानांगौ जाहैबाय मानसिया माखौ मोनो बेखौनो मावनानै जानांगौ खस्थ'नि गेजेरजोंबाबो जिउ खुंलांनांगौ नंगौना नङा लोगोफोर नों हाजिरा मावग्राबाबो खस्थ'खा नों माबा मोनसे बिजनेस मावनानै जाग्राबाबो खस्थ'खा खस्थ'आथ' खस्थ' होमब्लाबो बे बाङासिङानि खस्थ'खौ बारा मोनो आं मा हांगोबोर हाबाब बुरला बुरथा जाजोब्बाय नै लोगोफोर सेस सिथर जाजोब्बाय मा जानोसै बिदिजोंलाय जारलालै गैयि मानसिया मावनानै जानांगौआ आं बेखौ मावा होनबाबो मावनाङो उफाय गैया नंगौना नङा लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर आं नै दा बेखौ देखायग्रोबाय बिनि उनाव दा न'आव थांनानै आं मा मा मावलाङो मा मा मायो बेखौ आंनो देखायलांबाय थासिगोन लोगोफोर जोंनि खस्थ'आथ' बिदिनोखासै गैयिनि खस्थ'आ सानफ्रामबोखासै फ्रेस जाखांनांगौ मानि बे माननाया जोबनाय नंला लोगोफोर आरो गाबोनथ' ईदबावसो जोंना मालिकआ लुङि गानग्राना गाबोन ईदनि बन्द' ओंखायनो दिनै बेखौ गारहैखांनानै फ्रेस जानानै दलर थानोसै गाबोननिखौ हर दोनफैनोसै नागिरनायखौबो खहा खालामनो हाया लोगोफोर सानसे लसबानो लस जायो जोंनि गैयि मानसिनि हाजिराया
दिन थांबानो बोथोर फैबानो मोननाय नङाना जोंना थांबासो मोनो फैबासो मोनो नों थाङाबा न'आव थायोबा बांसिनसो खरस जायो नंगौना नङा लोगोफोर जानाया गोथाव गोथाव लुगैयो खरसासो बांसिन जायो नायलांदो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो देखायलांबाय थागोन आं सफैबाय लोगोफोर नै दुगैबावाखै आं दाबो मानलुबाय थाथारथोंसैलै बेसेबां मानलुयो हांगोबोर खि हांगोबोर बेसेबां मानलुथारथोंसै मासेबां मानो आयु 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 जि हांगोबोर जाबाय दिनै हाग्ला बायदिनो अयथासार हांगोबोर सिङावखौनो बोनो बालायलायथारदां दिनै बाबा हांगोबोरानो मा इसिबां हांगोबोर जायो थैस दाबो मानगासिनो नै लोगोफोर खुरगासिनोसो आं सामफ्रामबो बिदिनो मानलाबा मा जानांगौलै गस्लाफ्रानो मानलुनाय बेमारसो जालायलांसिगोन दुगैनोसै लोगोफोर फ्रेस खालामग्रोनोसै मानलुनायानो जोबथाराखै नै दाबो लोगोफोर नै फ्रेस खालामबाबो माथो मानगाथारा नै खुरनांगासिनोसो दुगैलायबाय होमबाबो मानगाया मा खामानिलै बेलाय हांगोबोर जास्र'जोबलायनाय खामानि हैद मेगन मानि मानलाजोब्बाय बिदिसो आरो बाङासिङा खामानिया दुनियानि लेथ्रा बोखांनांगौ नालाय ओंखायनो हांगोबोर जाजोबो सुनै फुनलायलायबाबो आगोर मोनलायो हांगोबोर खि हांगोबोर बाब जि बुरला जारला बुरायलायनाय दंखायोमोन थिङावनो बाब गाथबनायाव उरायजोबखादों ओरै लंपेन्ट सिङाव हाबजोबना मानजोबखादों आयु आयु आरो गरमाबो जि गरम जाबाय जेला आं थिं गाफायो बाब मानगालायबावा नै दाबो ओमफ्राय दुगैखांबाबो नुबाय लोगोफोर बाङासिङा खामानि मावबा माबायदि हांगोबोर जायो दुगैखांबाबो नै खुरख'नो हालायिसोबाव दाहायसो मानगासिगोन बे चाइना मलमबो माबाबो गैया नालाय मलमबो हांगोबोरनि मलम बायना लानांसिगोनलै होनबासो जासिगोन फाग्लानो नायनायावसो मोजां नुयोलै बाङासिङा खामानिखौ लोगोफोर नुवाखै माबायदि मानलु नै सिथरानो नै मेन्थ'प्लास दंमोनलै अबाय दोनखोथाय नानिमोनहा बेखौनो फुननांसिगोन मेन्थ'प्लासजों हामोनो नायनोसै लोगोफोर फाग्लासोलै मानगाया मुङानो ना बिराद दिगदार लोगोफोर खस्थ'थार